सुबुंथिनि सैथो जारिमिनखौ बर' थुनलाइनि गोथार बिखायावनो सुबुं माहारिनि दुखु दाहाखौ बुंहोगोनायनि सनामुखि खुगाजोंनो लिरलांगोन सुबुंथिनि सैथो जारिमिनखौ बर' थुनलाइनि गोथार बिखायावनो बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा दुनियायानो आयना जेब्ला सुबुं माहारिनि बेरखांथों बेयाव बयनिबो जिउ सायखं बिरबाय हैथों फैलाव मुलुगनि बिखायाव जोंनि आंगो बिमानि मिजिं सानस्रिफोरा दुनियायानो आयना जेब्ला सुबुं माहारिनि बेरखांथों बेयाव बयनिबो जिउ सायखं बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा साननो हाया जों बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा बेसेबांदि गोदै बिमानि रावा
बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा आंगो बिमानि मिजिं सानस्रिफोरा थुनलाइयानो आयना जेब्ला सुबुं माहारिनि बेरखांथों बेयाव बयनिबो जिउ सायखं बिरबाय हैथों फैलाव मुलुगनि बिखायाव जोंनि आंगो बिमानि मिजिं सानस्रिफोरा बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा लोगोसे जोंनि हाबाफारिफोर जागासिनो दङ बेनि थाखाय जोङो बेखौ खालामनो हायासै आरो जोङो सानदों फैगोन बोसोराव जिहेतु बिथांनि थैनाय साना समफार गोथै जागोन 25 बोसोर जागोन बेवहाय मोजाङै गाजा गोमजायै खुंगोन बानजाय आफाद दानायनि गेजेरजों जोङो थाबैनो खम समनि गेजेरावनो 2025 हाबनाय लोगो लोगो जोङो बानजाय आफाद दानायनि गेजेरजों बिथांनि मुंख'नानै खाम्फाखौ मोजाङै लुफिननाय लोगोसे बिथांनि थैनाय सान बेखौ मोजाङै गाजा गोमजायै खुंफुंनो हानाय हाबाफारिखौ जों खालामनो थाखाय थांनाय जादों बोथोर आफाद हिसाबै जोङो सिगाङाव नुदोंमोन फुटबल होदों बिथांनि मुङै एफुआ दाबो बोसोरफ्रोमबो जोंनि बोसोरसालियाव जथुम्मा आरो बोसोरारि जथुम्मायाव जोङो बिथांनि मुङै भलिबल कम्पिटिसनखौ होनाय जादों थुलुंगानि साननि थांबाय थागोन बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जर'खा हाबाफारि हिसाबै फैगोन बोसोराव जोङो फुटबल हाबाफारि बेखौबो जोङो सानदों बेखायनो जोङो बेफोर हाबाफारिफोरखौ फैगोन 2025 मायथाइनि 25थि थैनाय गोसोखां सान फालिनाय हाबाफारि जों लोब्बा लागोन आरो बे हाबाफारियाव ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै रायजो राजा बिथांमोना मदद खालामगोन मोहिनी बसुमतारीनि मुङाव ट्रास्ट थाबाय थुलुंगानि थान्दै महसर मोसाहारिनि मुङाव ट्रास्ट दङमोन नाथाय दिनैसिम जोङो बेखौ 1 अगस्टआव नुनो मोनाखै बेखायनो जोङो सानदों फैगोन 2025 जागायनाय समसिमावनो जोङो बिफां आफाद दानाय लोगोसे ट्रास्टखौ मोजाङै दाफामफिननानै दोनलांनो हायो नामा बेखौबो जों सानदों बिथांनि जि गोथै हाखर बेखौ मोजाङै लुफुंनांगौ साजायनांगौ दिनैसिमबो जों हायाखै थांनाय बोसोराव एसे दंफां गायबाय बेवहाय गासैबो सोरबाया मोसौ सोबाय बिफांफोरा दिनैसिमबो गोरान गोरान जानानै थाबाय बेखौ जों बोरै समायना खालामनो हायो बेनि थाखाय आरो जोङो जाय बिथांमोना खुंथाइ महर दङ बिथांमोनखौ खावलायदों बेवहाय बिथांनि गोथै हाखरखौ समायनायै लाखिनो थाखाय आंबो सानगोन बेखौ समायना खालामनो थाखाय जोङो इसेबां रांनिबो गोनांथि जाया बेखौ गोथै हाखरखौ मोजाङै फबनानै मोजाङै साजायनानै टाइल सोनानै दोननो हायोबा बेवहायथ' इसेबां थांनाय नङा ओंखायनो बेखौबो साननो थाखाय जों खावलायबाय गोबां बोसोरनिफ्राय जोङो गोबां
दैदेनगिरिफ्रा खोथा होबाय बा वाल बाउन्डारि खालामना होगोन नाथाय दिनैसिम मोगथां महर मोनासै उननि समाव जों बेखौ भेरिफाइ खालामहोनो थाखाय नाजागोन बेखौ दिनैनि बिथांनि थैनाय गोसोखां सान फालिनाय बेनि गेजेरजों खावलायबाय थुलुंगानि थारगौ मोनसे मुसाहारियाव सोरमोन दिनै बेवहाय थानाय गासैबो दैदेनगिरिफ्रा मिथिगौ दिनै एबसुनि गोदान दिनै बिथांमोना जोंनि बिबुंथिनि गेजेरजों मिथियो बिथाङा सासे गोख्रों राफोद गोसोनि दैदेनगिरिमोन रावनिबो सिगिनायखौ रावनिबो टर्चारखौ जेबो खेरखेरालाबानो बिखाफोर गाननानै सासे गोख्रों गोसोजों बिथाङा जुजिबोदोंमोन बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लादोंमोन जायनि थाखाय बिदा फंबायनि जि सानस्रिनि गोरोबलायैयाव बिदा फंबायनि आखायावनो बिदा फंबायनि आखाइनि सिलायनि गुलिजों बिथाङा रुंसारि जानो गोनां जादों बिथांनि जि आद्रा थानाय खामानिफोर गोदान मावथि दैदेनगिरि बिथांमोना मावलांनांगोन आरो दिनैसिम जि हारि दानायनि हाबाफारिफोर बेफोरखौ बिथांमोननि जि थुलुंगाजों जिउआव मावलांनांगोन बेवहाय जोंनि गेजेराव गोबांथार दिनै डिजिटेल मुगा स्मार्ट जुग फैनायजों जोंनि बर' हारिफ्रा जोंनि जातीय सेन्टिमेन्ट नेसनेलिजम बिदिनो खौसे जानो नागिरदों जेसेबां खावलायदों एसेबां दिनै माहारि आफादा जेसेबां खावलायदों दिनै बिनि बांसिन चेलेन्जजों खामानि मावनाय ओंखारबोनायखौ जोङो नुदों दिनैनि गोदान जोलैखौ बेनिखायनो जोङो जोंनि सानसुमैखौ जोंनि समाजनि मोजां सानग्रा बिथांमोनाबो मदद खालामनांगोन जोंनि एबसुनि बिबानगिरिफ्रा गोख्रों गोसोनि गहेना जिखि जोङो जोंनि हारिनि थाखाय मावनो सिगांबोनांगोन थांनाय समाव बिनि थाखाय गोबांथार बाथ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनबाय फुजा मेलायाव जोङो खेबसे खेला जौ जुवाखौ बन्द' खालामनो नागिरो नाथाय माखासे थाखोनि मानसिया बेखौ थुलुंगा होयो बेखौ फेसबुकनि वाट्सएपनि गेजेरजों कमेन्ट हरनायनि गेजेरजों थुलुंगा होनानै एबसुनि बर'फ्रा हाबा मावनो थाखाय थुलुंगा होनायखौ जोङो नुबाय थानाय जादों थांनाय समाव फुजा मेलानि नामाव बर' बाजाराव मोनसे गाज्रि थासारि जादों दुलाराय बर' फरायसा आफाद ओनसोलनिफ्राय सिगाङावनो माहारि आफादफोरजों जथायै दस्तार होनाय जादों लाइजाम होनाय जादों खुनु बेहाय जोङो नुबाय जौ जुवानि आड्डा जादों दिनैहाय अमा बेदर सावनानै जौ लोंहोदों बेखौ होबथानायनि थाखाय बर' बाजार इउनियन एबसु अफिसखौ एटाक खालामदों माखासे सोलोनि लाइमोनफ्रा जाय बेजों जौ लोंला जालाखौ मदद खालामो बै लाइमोनफ्रा दिनै लोंग्राफोरजों मदद खालामनानै 50 साथिजों लाइमोनफ्रा थांनानै एबसु अफिसखौ एटाक खालामदों जोंनि मावथिफोरखौ नाथाय जोंनि बे थांखिया सोरखौबा बुनायनि नङा समाजा मोजां जानांगोन दिनै बर' बाजारनि मेलायाव मोनफ्रोमबो लामायाव लामा सेर सेर बेदर सावनाय जौ लोंनाय बेखौ होबथानायनि थाखाय जोङो एबसु अफिसखौ एटाक खालामदों बेवहाय जुदि लामा लामा जों बेखौ जोङो लाइ होबाय थायोब्ला जोंनि फिसाफोर देरबोगासिनो दङ जोंनि इयुन जोलैफोर फैगासिनो दङ एलपि स्कुलाव फरायदों एमइ स्कुलाव फरायदों दा बिसोरखौबो जोङो बे जायगाखौ जोङो फोलांनाय जागोन बिसोरनो जोङो दिन्थिलांनाय जागोन बेफोर आखल आखुफोरखौ बेनिखायनो जोङो स्टेन्ड जानानै स्ट्रंलि स्टेन्ड जानानै रावनिबो सोरनिबा सिगिनाय सोरनिबा धमकिजों जोङो कमप्रमाइज खालामालासिनो बेखौ जेरैखिजाया होबथानो थाखाय जोङो बर' बाजाराव गोख्रोङै गसंथानाय जादों दालाय आफादफ्रा जयै जोङो दा बेवहाय जायफ्रा लामा लामा लोंदों जायफ्रा मोजाङै बुजायनायाव थांदों बिसोरखौ जोङो हगारदों नाथाय जायफ्रा जोंनि बिरोध खालामदों बिथांमोनखौ जों साजा होनाय जादों जायनि थाखाय 4थि सानाव एबसु अफिसखौ एटाक खालामदों दा बेनि गेजेरजों बर' बाजारनि बिनि उनाव बाथौ मेलाफ्राव गासिबो थिग जाजोबदों दा बेखौनो जों लुबैदों बर' बाजारा थिग जाग्रोनांगौ बिनि उनाव बाखि मेलाफ्रा थिग जालांगोन बिनि उनावनो गोबां जायगायाव जेबो जायाखिसै बेदर सावनाय लुबैया जौ लोंनाय लुबैया बेफोर थासारिफ्रा जोङो थासारिजों जोङो जुजिबोनो गोनां जादों दा बेखायनो फैबाय थानाय समाव समाजनि जि थासारिफोर बेखौ जोङो गोख्रोङै फोसाबनो सिगांबोनांगोन बयबो माहारि आफादफ्रा जोङो ज' खौसेयै थांनांगोन जोङो बर' हारिखौ बर'फ्रा असमिया बर' गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमां नुदों बेखौ जोङो नुहैनो थाखाय जों बयबो नाजानांगोन जोङो नुबाय देग्लायनि बिजनियाव मुलुगनि मेला जादों 15 दिन लानो नागिरदोंमोन
गोख्रों खालामनानै लायोमोन। नाथाय बिथांमोनहा गोदान मन्दिर खालामनायनि उनाव बेखौ जों होबथानो नागिरदोंमोन। बेखौ जोङो होबथानानै भारत ओनसोलाव लाबोदों। ओमफ्राय बेवहाय गासिबो बर' मानसिफोरानो फरायनाय गथ'फ्रा जों मोनदों। लामा थाबायनायाव बाइकआव मोनदों थादों। हिनजावफ्रा हिनजाव हौवाजोंबो फाराग गैया। जोङो गोबां धोरोमनि फरायसाफोरखौ मोननानै दासिमबो हरनाय जादों। बेबायदि फुजा मेला जोंनि गेजेराव बांनायनिफ्राय बांनायनि गेजेरजों रंजा बाजानि सम मोननानै बेखौ दिनै रंजा बाजायावल' बाहायनायखौ जों नुनो मोनदों। बेखौ जोङो थि खालामनांगोन। थुलुंगानि थांदों बिथांमोना बर' हारिखौ गोरों फाहारि दानो थाखाय बर' हारिनि मोनसे न'खर नांगौनि थाखाय जोङो सानबोबाय। दा जोङो बिथांमोननि जि थुंगे थासारियाव जोङो खुंथाइ मोनबाय बे जौगानायनि दिनै जोङो बे जौगानायाव थानानै जोङो जोंनि हारिखौ मोजाङै जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै जोङो बर' हारिखौ गोरों फाहारि दानो थाखाय खामानि मावलांनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बर' हारिखौ दानायनि हाबाफारिफोर बेहाय बयबो मदद खालामगोन। साफ्रोमबो एबसुनि मानसिया गोख्रों जानांगोन। बेहाय बयबो जोङो ज' खौसेयै मोनसे गारांजों मोनसे थांखिजों जोङो सिगां लानानै जोङो गोख्रों जानांगोन। गोसोखौ गोरा खालामनांगोन। थुलुंगानि थांदों महेश्वर मोसाहारि बिथांमोना दिनै गावनि फंसे आवाजनिफ्राय बर'नो रोङाखै। गावनि जि सानस्रि जोंनि माहारि दानायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रि आरो सानथौनि थानानै बहायबो थानानै रावजोंबो खर' गंग्लायाजासे दिनै गावनि आगोलाव जिउखौ बाउदों। जों इयुनाव जोङो बिथांमोन बायदि जोङो साफा साफा दैदेनगिरि जोङो हारि मोजां गोरबो बिखा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा साननो हाया बे आद्रा खामानिखौ मावफुंलांनायाव जाहाथे जोंखौ अरायबो नायहरो आरो मदद लानो बेनि थाखाय आरज गाबदों। थुलुंगानि थांदों महेश्वर मोसाहारिया दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय आरो जोंनि बिजनि हालामनि थाखाय आरो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय दिनै जोंनि सासे लिगेसि। बिथांनि जि सानस्रि बिथांनि जि सानथौ बे बाथ्राखौ जों दिनैहाय बयबो गोसोआव दं। आरो बिथांनि सानस्रि सानथौआ बिथांनि मावनाय बिथांनि जि मोनसे मेन्टेलिटि बिथांनि जि मोनसे केरेक्टार आरो बिथांनि जि मोनसे गोथां जि अबदान बे अबदानफोरनिफ्रायनो जों मोनफा मोनफा बिजिरनानै जों बुजिनो हायो। बेनिखायनो दिनैनि बे जिखिनि सम बा बेबायदि सुंद' सम सावरायनायाव आं नोंथांमोननि खाथियाव निमाहा बियो जे बिथांनि बिहोमानि सायाव बिदि जोङो फिसा फिसौ बाथ्राफोरखौ लानानै बेखेवनायनि बा बिबुंथि लाखिनायनि गोनांथि गैया। जिखिनि मानगोनां नोंथांमोना बाहागो लानो हादों जोंनि बैसोआव गेदेर बैसोआव समान बैसोआव उन्दै जोङो बयबो बिजनि हालामनि जोङो थागिबि हिसाबै बिजनि हालामनि बर' फिसा हिसाबै दिनैनि दिनाव थुलुंगानि थांदों महेश्वर मोसाहारिनि सायाव जोङो आरो गोदानै सावरायनांगौ बेबायदि गोनांथि गैया आं बेखौ मोनदों। नाथाय जों सावरायनांगोन सम आरो थासारिखौ लानानै बिथांनि जि आगोमा जि सानस्रि जि सानथौ आरो बिथांमोननि जि बर' हारिखौ लानानै जि मोनसे इयुन सिमां जि मोनसे भिजन दङमोन बे बाथ्राखौ लानानै जोङो दिनैनि समाव नङाब्लाबो दहाय एसे सिगाङाव सुबुलाल बुंलांनाय बायदि जों इयुननि समाव बा फैगोन समाव जों गुवारै गोथौयै जों सावरायनांगौ दं। आरो बे बाथ्राफोरखौ जोंल' सेनियरफोरनि गेजेरावल' बोसोराव खनसे जों सावरायबा जानाय नङा। बिथांमोननि जि फिल'सफि बिथांमोननि जि आइडिय'लजि बिथांमोननि जि सानस्रि बेखौ जोङो होलांनांगोन जोंनि जेनेरेसन जोंनि इयुन जोलै जोंनि समाजाव रोखायै गालांनांगोन। दा बेनिखायनो बेबायदि सावरायनाय हाबाफारिया इयुननि समाव गुवार लेभेलाव आरो जोंनि फरायसाफोरखौ लानानै जोंनि इयुथफोरखौ लानानै जोंनि जाथिनि थाखाय सानखांग्रा बा खामानि मावग्रा
जोंनि जाथि सिबियारि रायजो राजाफोरखौ लानानै बेनिखायनो जों जेब्लायबो बिथांमोनखौ बोसोराव खनसेल' बे मांखर सालियाव फैनानै बिबार बावबा जानाय नङा सासे सानै व्यक्तिजोंल' जोङो गोदो सिनायलायोमोन जोंहा मोनसे सोमोन्दो दंमोन बेबायदि व्यक्तिगत चिन्ताधाराखौल' लानानै